뭐 सरकारनिबो कायसा रेसपन्सिबिलिटी जेहेतु जों जोंनि बर'बो जों आरो बहाय कनफ्रजाबाय गैया जिनिबो कायसा रिजन दं आ रिजननि दारैनो जोंबो आरो मा खालामजागौ आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट होम मिनिस्टार बनो नंखा बनो इमप्लय खालाम खालामखौ मेम्बाराव सालाय दङ এবং নিশ্চয় তামো কাইসা डेभेलपमेन्ट अंका जोंनाबो बायगादि जोंखौ सालायखायानो आरो अंखंगाबा जों लाम बिगाता दिनै कैसा नोंथांजों थानाय दानि पाल समते लगिराव थानाय जगदीश बाबू भाई पूर्ण चंद्र जमते चेयरमैन ऑनरेबल चेयरमैन ऑनरेबल सीई चीफ एग्जीक्यूटिव मेंबर जों कथाम सर ओ हांगार स्ट्राइक नती जे हांगार स्ट्राइक माननाय छिमिया हास्टेन लुकु गनां रक जत नासिं लाजाक बुबाग्रा नताय बुबाग्रा ने कखरना बागै बम हाय बम कंडीशन दगते अब जे नासिं तनाय लुकुरनो बम हाय कक्कसा नमस ब्राउनो सिंनो तो चारो जे for long time they have been waiting and I wish they will have sufficient patience to wait 4 more times till our reason is accurate. Then I think they will be able to understand and we shall be able to send out the real information to the stakeholder, to everybody, to the general people. Thank you.